फैफिनलायबाय भिडिअआवहाय सेनान्सनि घटनाखौ फंनैसो रायलायनो। दा पस्टमर्टम खालामनो बरपेटायाव लांबाय। आंबो दा सेनान्स हस्टेलनिफ्राय साइडआव दंफैयोसै आरो दा जायफ्रा बिसोरजों दंफायोमोन दुगैहैनायाव दा बिसोरखौबो लानानै थांबाय पुलिसा। दा बिसिनाव जेरा सेबसिगोन आरोखि, इनभेस्टिगेसन खालामसिगोन माब्रै नंगौना नङा, बुथारमारदोंना माब्रै, मा जानानै थैया। नोंथांमोना भिडिअखौ बिमानि बाथ्राफोर बुंनाय एबा बिमाया मा होनदों बेखौ फंनैसो खोनासंदो आरो लोगोसे जाय बिथांमोना लांजादों आं बिथांमोननि भिडिअखौबो होनोसै, नोंथांमोना नायलांदो। नै बिथांमोनखौहाय जाय बिथांमोना दुगैफानो थांदोंमोन बिथांमोनखौ पुलिसा लांसै हस्टेलनिफ्राय बिसोरखौ बख'बाय, दा पुलिसनि गारियाव सोबाय। बेजों लोगोसे बिसोरखौ जेरा सेबैसिगोन आरोखि, नंमारगौ नामा, मार्डार खालाममारदों ना मादों। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। बोदों आंनि फिसाखौ देथारदों, आसि दिख्रुबदों, मेगन नेख्र'दों, आंनि फिसाखौ देथारदोंसो। आंनि फिसाखौ देथारदोंसो बाबुमोन, आंनि फिसाया थैयाखै, आंनि फिसाया नंब्रबदोंमोन। आयै आंनि फिसाखौ देथारदों। आं बे गथ'फोरखौ सारा जिबन जिन्दागि जेलाव दोनजानो लुबैयो। सारा जिबन जापन जेलाव दोननांगौ आंनि फिसा बुथारग्राफोरखौ। साबैसे दंमोन? आयै आंनि फिसाखौ बुथारग्राया 7 जन। आंनि फिसानि खर'आ गावजोबदों, मेगनजोंबो थै गदों, मेगन थाइसे गैया, आसि दिख्रुबदों, उदैबो दुवाखै। दैयाबोथ' गोथौ नङाना? मबाइलबो लादों मादों इसोर, मबाइलबो सुइच अफसो, मबाइलखौबो लादों। दैया गोथौ नङा दा? नायबाय नोंसोरो? इसनि दैयावनो दैयाबो थैनाया बे खर'आनो गावजोबदोंनो, मबाइलावनो मबाइलाव स्क्रिन खालामनानै मबाइलावनो थांदोंनो। बेलासिम सिन्थायावनो थांदों बिसोरो? बिराद चिन्थायाव जौ लोंलायनानै, जोंनाथ' बिजायंआ जौ लोङा, बेयाव सोंबानो खोन्थाखादों नोंसिना लोङाखै, लायनानै फैग्रायाबो नोंसिना लोङाखै। साबैसे थाङा नोंसोरो? आंनि फिसालाजों माबा 8 जन जाबाय। नोंनि फिसालाबो दङ? जेन'बा आंनि गिदिर, आंनि फिसा, आं जोंना बिब' बिनानाव मानि गिदिरसो होनखायो। ओमफ्राय दाना थांबाय, थांनानै गावसोर जौ लोंनानै आसि थासि देख्रुबनानै दैयाव गारसननानै गारबोबायनो। मेगनबो गैया, खोमाबो गिजि। मेगना एख'खानाय नामा? मेगनबो गैयानो। ओमफ्राय दाना फैबाय। नोंसोर गोथै सहखौ नुफैयासै? ओमफ्राय दाना फादारखौ जों 11थायाव फैनानै खुलुमबायबाय आं गेदा खेव पुलिसफोरखौबो आथिं देनानै खुलुमबाय। नोंसोर नाया जों नायनोसै, न'खरनि गार्जेना बिदा फंबाय जोङो नायनोसै बबे जायगायाव, गाबोनसो लांफैदो होनबाय। जेन'बा गाबोनसो नायदो होनबाय। नोंसोर फैबा गोथै माबाखौ मोनखायाखै? नायखायाखै, गावसोर नायाखै, जोंखौबो नायहैया। ओमफ्राय पुलिसफोर दंफैयोमोन? पुलिसा गावसोरसो बेंदों, गावसोरखौसो बेंदों पुलिसा। खुलुमबायबाबो थाङा, नाया। आंखौ बोलांदों होननानै गाबख्रावबाय आं दाला। पुलिसखौबो थिनदोंमोन नोंसोरो? खुलुम थोनदों आं आफा, खुलुम थोनदों। नायनि बबे जायगायाव दैयाव नायनो थ' होननानै लिंदों, खिन्थु खोन्थायाखै, थाङाखै। पुलिसफ्राबो थांजोबदों। होमबा सैथोनो मानो गैया, असैथोजोंसो लोगोजोब नामा? एफाग्राब सोरबा दैयाव गर'नाया साननि 4थानिफ्राय माबा फुंनि 4थासिम सोरनिबा जिबना थायो नामा 24 घन्टा? दा बेखौ रायजोंना स्कुलखौ देख्रुबदों आङो। थांफाग्राफ्रा अबे जायगानि? ओमफ्राय बे बिसोरखौ सोंनांगौ, बेखौ नांगौ आंनो फासि होनो। बेखायनो नेदों आं, बिसिनि बिमा बिफाखौबो नायगोन आं माबायदि बुजायो। जोंना 500 होबा 100ल' लायोमोन फैसाखौ, दा बुथार जानाया ओरैबायदि। मा क्लासावमोन बियो? देग्लायसो फासियारि।
हायो फिसा थैबाय नोंसोरो थैजोब्बाय बिनि खैला मैला आमथेखा आतसा चिरां बेरा खैला मैला आंहा बिथिंनि बै बाराव हाबायाव आंनि दख'ना माबा गस्ला लांलायाखै होनबा आंनि बिजानैनि हाबा जाहैलायदोंना नोंसोरो नै बेनि मानसि आं बिदि खालामनाङामोन फादारखौबो आं जोबथा दुखु मोनबाय नोङा सारिथायाव थैबाय फादारा मा फोरमायदों फादाराथ' गैया दा नयथायावसो खन्थानो थगायजोबबाय माबा मोनसे दहायनो जों मोनानै लानो रोङासै फादारफोरनिथ' मिथिं जायो नालाय माने मिथिं ओमफ्राय मिथिङाव बालागाव ना माबा गैयानो गोथांखौ गासिबो बे मिथिङाव नयथा दसथा सफैनाय लोगो लोगो इनफर्म हरदों बिमाया बै नामा आतसा नैबे मादैया नेथारदोंसो आंनि फिसाखौ नेथारदोंसो दा मा लुबैयो